थारैनो खोमसिया जोबोर रोजा, थारैनो खोमसिया जोबोर रोजा, नाथाय ओरैबायदि दम गैयादि बिहा सोरांखौ होबथानानै लाखिनो हानाय। नोंनि थाबायनायखौ होबथानानै लाखिनो हानाय ओरैबायदि बार बाराखै मुलुगाव, नोंनि थाबायनायखौ होबथानानै लाखिनो हानाय ओरैबायदि बार बाराखै मुलुगाव। नों नोंनि खामानियावल' नांथाबनानै थाबाय था। जेंना जेंसिनि फैसालिया हारसिङैनो जोबख्लायलांनांगोन। देरहासारनायनि आबिर फैसालिया नोंखौ बरायनांगोन। गुबुननि सिगाङाव आंखौ रायखोमानो नाङा, गुबुननि सिगाङाव आंखौ रायखोमानो नाङा। दम दोंब्ला फेस टु फेस फैनानै रायज्लायफै, मानोना नोंथ' गिखु सुबुंसो। गिखु सुबुंनि हुदायानो बेनो उनजों थानानै गुबुनखौ रायखोमाग्रा।